खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ लिरदों सुशिल बर', जिल्ला बाक्सा, गामि माजारखात खारखाबारि। खन्थाइखौ आवरायगोन आं क्रियाखे बर'। खन्थाइनि मुं बर'नि सरखार। बर'नि सरखार बेनो जादों आंगो बर'नि सरखार। आलाय सिलाय जोंनि बर' माहारिया जेरैबो सान्थि गैलिया। आलाय सिलाय दाउ अमाफोर बायदि से मै खालामजाबाय। गोसो जायोब्लानो गुबुनजों होस्रांजानाय नास्राय जानाय जाबोबाय जोंनि बर' माहारिया। सोर बोखांफैबावगोन जोंनि अलखदाव गोग्लैनायखौ? बेनो नामा जोंनि बर' सरखारा। हालाय हाफाय जाबाय दिनै नुनानैबो नुयै बादि। मेगनसो खाथेना थाबाय नामा जोंनि बर' सरखारा। नांज्लाय खमज्लाय गावजों गावनो बर'नि लिडारफोरा। मा जाबावगोन आंगो बर' माहारिया। सोर रायखसनि साव नांखो जोंनि बर'फोरनाव? नांगौब्ला थिलायनि गुलि बिखाजों सोरखिलांथों, थेवब्लाबो जों जुजिबाय थागोन। जों जेननाय नङा। गोदो आंगो आबै आबौमोननि संसार जालांनाय हाखौ जों हगारनाय नङा। जों जुजिबाय थागोन, जों आवगायबाय थागोन। जों जेब्लाबो जेननाय नङा। गोजोन्थों।